दिनै मोनसे मोजां सान 1993 मायथाइनिफ्रायनो इउनाइटेड नेसना वर्ल्ड वाटार डे बेखौ अबजार्भ खालामगासिनो दङ बेखौ आरो फालिनायनि गुबै खारना जाबाय मा दिनै बुहुमाव माखासे माने फ्रेश वाटार बेयो गोमालांगासिनो दङ आरो बेखौ जोङो बोरैजाय संरैखा खालामनांगौ बेनि थाखाय सांग्रांथि मेल आरो नैबे बोसोराव इउनाइटेड नेसननि बे वर्ल्ड वाटार डे अबजारभेशननि गुबै मथ'आनो जाहैबाय ग्राउन्ड वाटार आरो मेकिं इट इनभिजिबल टु भिजिबल थारमाने जोंनि ग्राउन्ड वाटार जेरावनोखि दैया हा सिंनि लेयार मोनसे लेयाराव थायो जेरावनोखि अन्थाइ दं बाला दं हा दं बेखिनिखौ ग्राउन्ड वाटार लेभेल होनो बिनि लेयारा दिनै लासै लासैनो एकदम गोमालांगासिनो दङ दा बेखौ जोङो बयबो नाजानांगोन जोङो बयनिबो गोसोआव जोङो सांग्रांथि होनांगोन जे जों बे ग्राउन्ड वाटार लेभेलखौ माबोरैहाय जोङो मोनसे एखे लेभेलनि जखायाव लाखिनो जुदि जों लाखिनो हाया अब्लाथाय जोङो सानसे समाव बे बुहुमनिफ्राय ड्रिंकिं वाटार बे गोमालांनो हागौ दिनै नोंथांमोना मिथिगौ बुहुमनि गोबां जायगायाव माखासे मानि ड्रिंकिं वाटारनि समस्या दं नोंथांमोना मासाइ मारा नेसनेल पार्कनि खोथाखौ मिथिगौ मासाइ मारायाव नोङो 7 फिट हा सिङाव दै जावनानैसो जोङो दिनैनि दिनाव दै लोंनाङो आरो मिथिगौ दुबाइफोराव थावनि दामनिफ्राय दैनि दिङासो बांसिन जाहाथे बै समस्याया जोंनि बे जायगायावबो फैया बे ओनसोलाव फैया बेनिखायनो आङो दिनैनि बे वर्ल्ड वाटार डे अबजारभेशनजों लोब्बा लाखिनानै गासैबो बे बिटिआर ओनसोलनि आसामनि बे इन्डियानि बुहुमनि गासैबो सुबुं माहारिखौ खावलायनो लुगैदे नोंथांमोना जेसे हायो एस माच इउ केन प्लेन more and more ट्री आंनि खावलायनाय बे जों जेसेबांखिनि दंफां गायगोन एसेबांनो जोङो जोंनि वाटार लेभेलखौ जोङो मोनसे जायगायावनो लाखिबाय थानांगोन आरो मोनसे खावलायनाय मार्च एप्रिल बे समाव नोंथांमोना अननानै दैमा दैसाफोराव ना शिकार खालामनायखौ ना सारनायखौ बा नायाव इलेक्ट्रिक कारेन्ट होनायखौ गार मानोना दैयाव जेसेबांखिनि मैला दङ माखासे मानि गाज्रि जिउसा दङ जायनोखि जोंनि देहाखौ हार्म खालामो बेखौ बे नाफोरा जायो आरो गोबां नाफोरा बेफोरबायदि कारेन्ट होनायनि जाहोनाव बा मुलि होनायनि जाहोनाव आननेसेसारि टाइम गैयै मोनसे रुटिन गैयै ना सारनायनि जाहोनाव जोंनि दैया लोंग्रा दैफ्रा एकदम गोग्गो नङि जालांगासिनो दं थारमाने इमपियर जालांगासिनो दं बेनिखायनो दिनैनि बे वर्ल्ड वाटार डे 27थि खेब जाबाय बियो बेजों लोब्बा लाखिनानै आं बेखौनो खावलायो नोंथांमोना मार्च एप्रिल मे बेखिनियाव नोंथांमोना दैमायाव ना सारनो नाङा मुलि होनाङा कारेन्ट हिट होनाङा आं बेखौ खावलायबाय लोगोसे गासिबो सुबुं माहारिफोरखौनो बे बयखौबो कनजारभेशननि हाबायाव नांथाबनो थाखाय आं खावलायनाय जाबाय गोजोन्थों আচ্ছা বিশ্ব জল দিৱসত আজি আমাৰ বিভিন্ন অঞ্চলত বাক্সা জনহিতকাৰী বিভাগত আমাৰ বিভিন্ন কাৰ্যসূচী লোৱা হৈছে ৰাতিপুৱাৰ পৰা সমদল উলিওৱা হৈছে অংকন মানে চিত্ৰাংকন প্ৰতিযোগিতা আছে আৰু মিটিং আদি বৃক্ষৰোপণ এইবিলাক কৰা হৈছে গতিকে আমাৰ এতিয়া এনেকুৱা অৱস্থা যে আমাৰ প্ৰগ্ৰেমত অংশগ্ৰহণ কৰাটো দিগদাৰী হৈছে কামৰ হেঁচাত ৰাতিপুৱাৰ পৰা এতিয়া মই ঘূৰি আছোঁ তাৰে মাজতে দুআষাৰ ক'লোঁ আচলতে এতিয়া অসমীয়া বুজিও নাপায় ল'ৰাবিলাকে গতিকে মই অলপমানে ক'লোঁ যিয়ে নহওক এতিয়া আৰু মই এইফালে যাম বেছি নকওঁ গতিকে এইটো ভালদৰে পালন কৰিব লাগে বিশ্ব জল দিৱসটো কাৰণ পানী এটা অপৰিহাৰ্য বস্তু গতিকে সেইটো লৈয়ে মই দুআষাৰ ক'লোঁ ইয়াতে বিশুদ্ধ খোৱা পানীৰ বাবে চৰকাৰে বিভিন্ন আঁচনি লৈছে এইটো মেইনলি জল জীৱন আঁচনি বৰ্তমান ঘৰে ঘৰে পানী পাব লাগিব আৰু এইটো লৈ আমি ব্যৱস্থা কৰি আছোঁ এতিয়া ঠিক আছে বিশ্ব জল দিৱসৰ লগত বৰষুণৰ ফৰিং হৈ আছে কি ক'ব এইটো প্ৰাকৃতিক গতিকে এইটো মই কি ক'ম আৰু गोग्गा जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256